जोंखौ BPF सरकारा जानाय गैया लोंनाय गैया मेगनाव मोदै बोहैहोदोंमोन। जोंखौ मिथिहोआ जासे वाइल्ड लाइफआव सोनानै दोनदोंमोन। जों दा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि अननायाव बेफोरखौ मोननो हाबाय। वाइल्ड लाइफआव सोलांदोंमोन। जोंखौ मोनथिहोआ जासे वाइल्ड लाइफआव सोनानै जोंखौ हाहाकार मेगनाव मोदै जानाय गैया लोंनाय गैया असान्थि खालामदोंमोन। नाथाय दा सारमोननि हेफाजाबाव माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार रेन्जारमोननि अननायजों डिपो फोरनि अननायजों सार रन्जितमोननि अननायजों जोङो दिनै मोनफुंनायसिमाव सफैबाय। बेफोरबायदिखौ BPF सरकारनि समाव जों मोननो हायाखैमोन। BPF सरकारा थांनाय समाव निसिमा राङिजरा ओनसोलखौ मिथिहोआ जासे वाइल्ड लाइफआव सोनानै दोननानै राङिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मेगनाव मोदै जानाय गैया लोंनाय गैया असान्थि खालामनानै दोनदोंमोन। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि मददजोंनो माखासे मोननो गोनां मुवा बेसादफोरखौ मोननो हाबाय। BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायावनो हानि पाट्टाखौ मोननो हाबाय। बेफोरबायदि मोनफुंनो हानानै जों जोबोर खुसि। BTR सरकारा फोसावनाय माखासे आसनिफोरखौबो जों मोनफुंगासिनो दं। BTR सरकारा होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौबो मोननो हाबाय। BTR सरकारनि हेफाजाबजोंनो न' बां लेट्रिनफोरखौबो मोननो हाबाय। बेबायदिनो गोबां मुवा बेसादफोरखौ प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनिफ्राय मोननो हाफुंबाय। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ दिनै चिरां निसिमा राङिजरायाव BTR सरकारा हा राननाय हाबाफारियाव राङिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव राङिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला साखाथिनि MCLAब्लाबो माखासे मुवा बेसादफोरखौ बिनो थांब्लाबो मोननो हायाखैमोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो खुलुमनाय होबाय। जों दिनैनि सानखौ जों गोथार सान होननानै बुंनांगोन। गोसोआव जोबोद मोजां मोनदों। माने जोङो एसे सिगाङाव सारमोननिनो मददजों फोरमायनाय जादोंमोन जोंनि गामि ओनसोलनि दुखुनि बाथ्राफोरखौ। बेखौथ' बयबो मोनथिखादों। दिनै जोङो फैयै फैयै सार रन्जित सारा जोंनो नैबे मोनफुंनायखौ होबाय। हानि लेखाखौ दिनै सारनि आखाइजोंनो जोंनो गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनो राननानै होफैबाय। दिनै जोङो जोबोद खुसि आरो जोङो सारमोननिसिम जोबोद साबायखर हरबाय। आरो जोंनो माखासे गामि ओनसोलाव मोननो गोनां आसनिफोरखौबो हरगासिनो दङ। न' मोननाय आरो जोङो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मोननो गोनांफोरखौबो जोङो मोनफुंगासिनो दङ। आरो टयलेट मोननाय गासैबोखौनो जोङो मोननो आद्रा गैयै बायदि मोनगासिनो दङ। आरो इयुनाव सारमोनहा जेन' देरहानानै बयनिबो गाहाम खालामहरबाय थानो हायो। आरो जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय राङिजरा फरेस्ट गामि ओनसोलनि दुखुथिया रायजोफोरनिफ्राय सारमोननिसिम जोबोद साबायखर हरनानै आरो फिन देरहानानै इयुनाव बयनिबो गाहाम मावबावगोनखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै साबायखर हरबाय। माने सिगाङाव BPF सरकारनि आमोलाव जों सिगाङावनो मिडियायाव होखादों। जोंखौ वाइल्ड लाइफआव सोलांदोंमोन। जोंखौ मोनथिहोआ जासे वाइल्ड लाइफआव सोनानै जोंखौ हाहाकार मेगनाव मोदै जानाय गैया लोंनाय गैया असान्थि खालामदोंमोन। नाथाय दा सारमोननि हेफाजाबाव माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार रेन्जारमोननि अननायजों डिपो फोरनि अननायजों सार रन्जितमोननि अननायजों जोङो दिनै मोनफुंनायसिमाव सफैबाय। आरो सिगाङाव जोङो बेबायदि सुबिदाखौ मोनाखैमोन। बेनो जोंनि गामिनिफ्राय बुंहरनाय। माने खाथियावनो MCLA सार जेमसा दङमोन नंगौ। नाथाय एखमबा समफ्राव दै गैयैयाव दमखल बिनोबो थाङोमोन आङो बै समाव ओरै मिथिं गानानै फैयोब्ला न'खर समस्या माबा दै गैया मा गैयानि दख'ना सुनाय गाननाय जोमनाय सुनाय बेफोरबायदियाव आङो दावबायनानै फैयोब्ला दख'नाफ्रा थुबुर जानानै थानोसै गानथायनानै दोननाय। ओमफ्रायो आङो अखा हादैयाव दै दहला हाफोराव अखा हादै जमा जानायफोरखौ आङो हायखां दख'नाफोरखौ सुनो गोनां जायोमोन। ओमफ्राय दमखलबो बिदिनो थांदोंमोन आङो।
जोंनि गामि ओनसोलाव माखासे दंखल हरदो आंहाबो गैया होननानै नाथाय बेफोरखौबो जोङो मोननाय जायाखै थांदो ब्लकसिम थांदो होनो आं हरगासिनो दङ नोंसोर न'आवल' थांदो होनो अफिसाव थांनानै बुंहैब्लाबो नाथाय गंसेबो मोननाय जायाखैमोन दा जोङो हानि समस्याफोरखौबो जोङो बेबायदिनो समाधान खालामजानायखौ मोनाखै नाथाय जोंखौ अलखदावसो खालामनायखौ मोनदों दा जोङो हास्थायो सार फेरेंगा मोननि जेन' दा UPPL हानजा बिसोरनो देरहाबावथों आरो बयनिबो दुखुथियाफोरनि गांनाय उखैनाय माबाफोरखौ बोस्रांनानै होथों बेखौनो जोङो हास्थायो ভাল লাগিছে কিমান দিনৰ পৰা আপুনি বঞ্চিত হৈছিল 2008 চনৰ পৰা বঞ্চিত হৈছিল আমি এই বঞ্চিত হোৱা মানে খবৰ পাই আমি অতি সোনকালে আমি আমাৰ গাঁওবুঢ়াৰ লগত আমি সাজেশন লৈ পেলাই আমি ৰঞ্জিত ছাৰৰ ওচৰত গৈছিলোঁ এইবিলাক মানে প্ৰব্লেম ক'বৰ কাৰণে গতিকে আজি আমাৰ ৰঞ্জিত ছাৰে আজি মাটিৰ পাট্টাটো ভগাই দিলে আমি ভৱিষ্যতত আমি ভাল পাইছোঁ আৰু এই পাৰ্টিখন আমি জীয়াই ৰাখিবলৈ সক্ষম হৈছোঁ ধন্যবাদ क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन